चिरां जिल्ला दादगारि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय दादगारि हालामाव मोनसे मिनि फिल्म हल बानायसिगोन। थारैनो खोब गोजोनथाव बाथ्रा। बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाननिफ्राय चिरां जिल्ला दादगारि हालामाव गोदानै गंसे आइबि लुफुंसिगोन। बे आइबिआव दादगारि हालामाव लावखार ओंखाम जानो फैनाय रायजो राजा सुबुंफोरा मोनायोब्ला हरबो थानो हागोन। बेनि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय 2,5 लाख रां सेंसनबो खालामखानाय जाबाय। बेनो दिनै अन्थाइ खाम्फाबो गायसननाय जाबाय। लुफुंजानो गोनां आइबिआ G+2 महरनि जागोन। बे आइबिनि गोजौसिन बाहागोआवनो मोनसे मिनि फिल्म हलबो बानायनाय जागोन होननानै फोरमायदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जा डेभेलपमेन्ट एस्टिमेटफोरखौ बा स्किमफोरखौ लानाय जादों बेनिनो मोनब्रैखौ जोङो बेखेवग्रोनो नागिरदों। मोनसेया दा जोङो दादगारि एबा हाथिसार प्राइमारिनि सिङाव जोङो थांनाय गोबां बोसोर माने समा मोनदांस' हायै समनिफ्रायनोबो जोंनि बे हाथिसार ओनसोलाव गोबां मानसिया बहुद बायदिसिना रोखोमनि जेंनाजों बुंफबनानै दङमोन। लोंग्रा दैनिफ्राय लानानै थाग्रा जायगा, गोबां जायगानि मानसिफ्रा बेवहाय भुटानाव बेरायनो फैयो। दादगारि हालामावहाय मोनाबिलि पिकनिक जानो फैयो। खिन्थु मोनायोब्ला बेवहाय थानो जायगा मोनैनि जाहोनाव जोङो सानै हयै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायनो जेराव बेवहाय जोंहा जायगा दंखायो आइबि मोनसे बानायना होनो थाखाय जों थिरांथा लाबाय आरो बेनिनो 2,5 लाख सेंसन खालामनाय जादों। आरो बे 2,5 लाख सेंसननि न'नि माबाया जागोन स्टाइला जागोन G+2। बे G+2 नि गेजेराव गोजौसिन माबायावहाय फ्ल'राव जोङो मोनसे मिनि फिल्म हल बानायनाय जागोन। आरो बेखौ लानानैनो जोंनि मानसिफ्रा एटलिस्ट बे हालामनि सेंग्रा सिख्लाफ्रा एटलिस्ट फाइनेन्सियेलि एसे साउन्ड जागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। मानोना गोबां मानसिया बेवहाय बेरायनो फैयो आरो फिल्म नायनो फैयो। गतिके बे जोंनि थाखाय मोनसे प्लास पइन्ट होननानै आं सानो। आरो बेनि अनगायैबो जोङो गुबुन गुबुन खामानि न' जेरै कमिउनिटि हल 2 आरो गावबुरा भबन बा हेडमेट भबन मोनसे अपेनिं खालामनो थांगासिनो दङ। मोनसे फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realtypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।